मोनसे गौथुमखौ मोनसे माहारि गौथुमखौ लांनो थाखाय बेवहाय मोनसे बिथांखिनि गोनांथि जायो। बे बिथांखिखौ बड' आर्टिस्ट एस'सिएशन सिने आर्टिस्ट एस'सिएशननि बिबानगिरि बिथांमोन आरो बिटिआर सरकारनि गाहाय खुंगिरि बिथां प्रमद बर' बिथांनि जिखिनि नेतृत्व बेयो मोनसे प्लेनिं जायखौ मा होननानै बुंदों मोजां मोनसे मावबिथांखि बे मोजां मोनसे मावबिथांखिया जादों आरो बै हिसाबै फैबाय थानाय समाव जोङो मिजिंथिनो हायो दे बर'नि जि मोनसे माने सावथुन बर'नि जिखिनि माने शर्ट मुभि बर'नि महरगिरिफ्रा बर'नि देंखोगिरिफ्रा गमामायैनो जोङो मोनसे गोजौ थाखोसिम आवगायलांनो हागोन। दिनै बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि द'थि जे बान्था बे बान्था राननाय हाबाफारियाव आंबो सासे बान्था रानगिरि आलासि हिसाबै बेवहाय बाहागो लाफैदों। दिनै जि सानसेनि हाबाफारि बे सानसेनि हाबाफारियाव आं बेवहाय बाहागो लानो हायाखैबाबो फिजिकेलि, नाथाय आथिखालाव जि माने टेक्न'लजिनि मोनसे सम बे टेक्न'लजिनि गेजेरजों आं जायगायाव थानानैनो बागानपारायाव मसलपुराव खमनायाव थानानैनो आं थांनाय जिखिनि हाबाफारिफोर बे हाबाफारिफोरखौ आङो नायबाय थादों। बेवहाय जोंनि बर'नि माखासे दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लाफैदों। BKWSAनि चिफ मिहिनेश्वर बिथाङा बाहागो लादों। बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि आथिखालाव बर' साहित्य एकाडेमिनि सासे सोद्रोमा तरेन बर' बिथाङाबो बेवहाय बाहागो लादों। गासै जिखिनि हाबाफारि बे हाबाफारिया जोबोद मोजाङै थांनाय जिखिनि बे आं जिखिनि फिजिकेलि बेवहाय थानानै नुवाखै बे थांनाय समा जोबोद मोजाङैनो थांदों। दा आङो नैबे हाबाफारियाव आं गावनो बेवहाय बाहागो लाफैनो हादों आरो बेवहाय बाहागो लाफैनो हानानै आं गावखौनो जोबोद गोजोननाय मोनदों। दा बेवहाय दान्दिसे आगोलाव जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा दिनैनि जि हाबाफारि बे हाबाफारिखौ बेखेवनानै थांबाय आरो बे हाबाफारिनि गेजेरजों बेवहाय बर'नि जिखिनि हारिमु बे हारिमुखौ बेवहाय दिन्थिफुंबाय थानाय जादों। दा बेवहाय जिखिनि क्लासिकेल आरो जिखिनि कमार्शियेल बे मोननै बिथिंनि हारिमु जि मोनसे दिन्थिनाय बे दिन्थिनाय हाबाफारिया बेवहाय जादों आरो दिनै नैबे द'थि बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि जि द'थि बान्था राननाय हाबाफारि बे बान्था राननाय हाबाफारियाव भारतनि सासे माने मुंदांखा महरगिरि पद्मिनी कालापुरी बिथाङा बेवहाय बाहागो लाफैदों आरो बियो नैबे जोंनि जि बर'नि हारिमु बे बर'नि हारिमुवा दिनै जि मोनसे बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि जि द'थि बान्था राननाय हाबाफारि बे बान्था राननाय हाबाफारिनि गेजेरजों जोंनि जि मोनसे 1980निफ्राय जि सोलिनाय बर'नि गेजेराव फुल मुभिनि बाथ्राखौनो बुं, आलायारननि बाथ्राखौनो बुं, खोमसिनि लामानि बाथ्राखौनो बुं, आथिखालाव जिखिनि सर्ट मुभिफोर जोंनि जि गोदान माने महरगिरिफ्रा देंखोगिरिफ्रा बेखौ बानायबाय थादों आरो बियो बे जोबोद मोजाङैनो दिनैनि समाव जि माने 2020 मायथाइ बे समाव बियो जोबोद मोजाङै बियो दावखोलांनो हागोन आरो बे हाबाफारिफोरखौ जिखिनि माने बेवहाय महरगिरिफोरनि देंखोगिरिफोरनि बा बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि जिखिनि नाजानाय आरो बेखौ मोगथाङाव जाफुंहोनो थाखाय आथिखालाव प्रमद बर'नि बिटिआरनि बिटिसि सरकारा बेवहाय माखासे माने मावथांखि लानायखौ आं नुनो मोनदों। बिथाङा जायगा जोंनि बिटिआर ओनसोलाव सिनेमा हल बानायनानै होदों आरो बे सिनेमा हलनि गेजेरजों सिनेमा हलाव जोङो जोंनि जि बर'नि जिखिनि महरगिरि बिथांमोना जोबोद दुखु खस्थ'नि गेजेरजों जेरै माने जिखिनि माने सावथुन बानायो जिखिनि सिनेमा बानायो बेखौ जोङो जोंनि जायगायावनो थानानै जोङो जि मोनसे नायनो हानायनि जि मोनसे सुबिदा बे नायनो हानाय सुबिदाखौ जोङो मोनदों आरो बेखिनि सुबिदाखौ बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा खालामनानै होदों। आरोबाव नैबे बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननो जि मोनसे रां अनसुंथाइ होनायनि बाथ्रा बिथाङा फोसावदों आरो गमामायैनो मोनसे माहारि गौथुमखौ लांनो थाखाय बेवहाय मोनसे बिथांखिनि गोनांथि जायो। बे बिथांखिखौ बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि बिबानगिरि बिथांमोन आरो बिटिआर सरकारनि गाहाय
खुंगिरि बिथां प्रमद बर' बिथांनि जिखिनि नेतृत्व बेयो मोनसे मोनसे प्लेनिं जायखौ माने मा होननानै बुंदों मोजां मोनसे मावबिथांखि बे मोजां मोनसे मावबिथांखिया जादों आरो बै हिसाबै फैबाय थानाय समाव जोङो मिजिंथिनो हायो दे बर'नि जि मोनसे माने सावथुन बर'नि जिखिनि माने शर्ट मुभि बर'नि महरगिरिफ्रा बर'नि देंखोगिरिफ्रा गमामायैनो जोङो मोनसे गोजौ थाखोसिम आवगायलांनो हागोन।